होनदों नोङो आब' फोजोंसारा फेदों? औ बिबारि फेदों बासा फोजोंसारा फेमारदों। बेलाय माथो आंखौ जेबो लोङा जाया होननानै थगायदोंमोनलै दिनै बोरै फेनो मोनखो? होनबा बियो आंखौ थगायबायसो दंमोन नामा? माबानो बिबारि लोगोफोरा ब्रा ब्रा खालामनायखाय लोंदोंनो। लोगोफोरा ब्रा ब्रा खालामबानो बियो लोंनांगौ जाबाय आरो। औ बेनोथ' फेनायालाय एसे बुरजायानो फेदों बासा। ओमफ्राय नोंखौ बियो फन खालामनो होदों? थाथोलै फन खालामा आङो बियो आंखौ मानो थगायनांगौ बियो होनबा आगोलनिफ्राय लोंखायोमोन खोना। आं आसरित मोनबाय फेदों बियो दिनै एसेबां बोसोर गोसथोबाय आं बिखौ सानसेबो फेनाय खोनाफेराखैमोन फेनाय नुफेराखैमोन। दे माथो बुंबावनो आरो आजिखालि माथो बयबो लोंखायोआनो। ओहो बयबो लोङा आब' सोरबा सोरबि लोङैबो दङ ओमफ्राय बेबो आंखौ लोङा होननानै थगायदोंमोनथ'। लोङोबा लोङोना मानो थगायनांगौ आरो दे लों एसे लों मानो एसेबां फेजासे लोंनांगौ बियो गियान थानांगौना एसे मानसिया। लोगोफोरानो लोंनो होबाय खोना मानसिया एसेयावनो फेयो खोना लोंथारैखाय। थेवब्लाबो आब' आं जोबोद बोरैबा मोनथारबाय दिनैहालागै फेनाय खोनाफेराखैमोन नालाय। औ मोननायालाय मोनगोनबो दिनै दे जियानो जाया मानो फन खालामना खेबसे। ओहो खालामथ'ला आं साननैसो आं जोबोद रागा जोंबाय आब'। ओइ सनालै मानो फनखौ दाबो रिसिभ खालामाखै नोंदै? मा दहायनिफ्रायनो रायज्लायनो मोनाखै मा जाखोथाय गामियाव थांनाया मा दाबो फैयाखै नामा इयो? फोजोंसारा दा ओंखाम खुरबाय ओंखाम जानो फैदो नों दहायबो जायाखै माथो। ओंखाम मोनबायानो गांजेमा गोसोम रानि। मा ओंख्रि संदोलाय? फोजोंसार आदाया जुमाय फेदों? ओइ गांजेमा गोसोमलाय मा खुगाखौ मा सिबाय थाखो नोंलाय? एम्फौ हाबबासो ग मोनगोन गथ'। फोजोंसारा दा मा नों दिनै जुमाय फेदोंलै फेया दिनैसो फेनाय नुबाय आं। मानो जुमाय फेखो नोंलाय दिनै? मायबाफोर टेनसन जादों नामा नोंहालाय? ओइ जाम्बि मा टेनसन जाबासो लोङो नामा मानसिया? आरो आं फेदो नामा? आंखौ फेनाय रखमदो नों गांजेमा गोसोम रानि फेयाखैलै इसेल'सो लोंदों आं। फेनाङामोनलै फेबाथाय बोरैबा गाज्रि नुथारो आदा। मानो एसेबां फेखो नोङो दा दिननिफ्राय लोंनांला नोङो। बैसागुनि नामाव खेबसे लोंबायब्रा गांजेमा गोसोम रानि। आरो आं लोङामोनथ' लोगोफोरानो ब्रा ब्रा खालामबाय लोङा होनबाबो गैया मानिथारा। मोजां नुवाखै नोंथां दिनै बेफोरबायदि फेथारो आरो बिबारि बाजैया मोनथिबा नोंखौ। नोंसा बाजैया फनखौ रिसिभ खालामाखैलै मानोबा? ओइ ना बेबो फेदोसो सानदोंबा आंखौ फेयाखैथ'। इसेल'सो लोंदोंलै आसि थाइसेबो लोङाखै बेयावनो फेदों आं दा मा खालामनांगौ आरो आं फेयाखैथ' फेयाखै। ओंखामफोरा जाफै आदा ओंखाम बिदि फेफेरनाय नुवाखैमोनलै नोंखौ आङो आदा आसरित जाबाय दिनै। जेबो जायालै एसे एनला लोंनायालाय जाखायो थेवब्लाबो आं लोङामोन आं गांजेमा गोसोम रानि दिनै लोंबाय लोगोफोरनि थाखाय। लोगोफोरा लों होनबाबो लोंनाङा मोनथिबाय लोङि मानसिफोरा। ओंखामफोरा जाफै। आया मा एसे रागा जोंना थांबाय बेलाय दाउ बिमाया। अनोलै आंखौ अनो बिबो बिदा सानानै बुङो। आं गाज्रि मोना नानि गाज्रि मोना। मा ओंखाम जाबावलायनांगौलै उदैयानो आंनिया फुलखा बेदर जासोनानै उन्दुनानैसो थानोसै खोमालै आं। सनायानोथ' आंखौ मानो दाबो फन खालामाखै दहायनिफ्रायनो नेगासिनो आङो खालामनोथ' हायो फन। दुखु मोनोलै आं दहाय फुंनिफ्रायनो खालामनायबो जायाखै खेबसेबो रायज्लायनाय जायाखै। आं दहाय बिजिमोन बेनिखायनो खालामनो हायाखैमोन नाथाय दाथ' खालामदोंना रिसिभ खालामनो हायो गावगायाबो गुन्दै ना मा लायनो थांदोंनो दालागै फैया थायो आरो फैदों बियो आंखौ फेदों सानदों खोना बिबो फेयाखैथ' आं फेयाखै फेबाबो एसेल'सो फेदों आं।
मानो रिसिभ खालामा नोंजों रायज्लायलासिनो थानो सुखुवालै आं लाबबा लाबनो सानबाबो फैया गावगाया दे जा आंखौ थगायदों बियो लोङानोमोन खोना लाजिया बियो फेनानै लायोमोन आबोखौ फन खालामनो फेनाय मानसिफोरखौनो इसेबो सुखुखाया आङो एसे फेहांहांबाबो बेलेग माथोआनो मोजाङै ओंखारलायाखैनो माबायसो जालांमारखो बियो मोजां मोजां मानसिफोरजों लोगो जायो नालाय बिनिखायनो बेफोरबायदि लोंजाहोजाबाय बियो बिनो फन हरदों खोना रिसिभ खालामा आङो हरबाय था बेसेबां हरो सप्तासेसो रिसिभ खालामखाया आङो हरबाय था रिसिभ खालामखायाबो आङो सानसेबो फेनाय खोनाफेराखैमोन खोनानानै जोबोद दुखु मोनदों आङो थगायलायो आंखौ सिगांनिफ्रायनो लोंखायो खोना बियो आंखौ थगायबाय थायो रायज्लाया आङो फेग्रा मानसिफोरजों ओइ बिबारि नोङो दाबो फन रिसिभ खालामाखै आंनियाव हरबाय थादोंमोन दहाय एसे आगोलाव आब' आं फेग्रा मानसिफोरजों रायज्लायनो गोसो गैयालै खेबसे रायज्लाय हरगासिनो थाथोलै आब' हरबाय थाथो नै हरलायबायानो र' आं रिसिभ खालामनि नाथाय आं रायज्लाया दे आब' आं रायज्लाया नों रायज्लाय आंखौ गैया होनना बुं आयु खेबसे रायज्लायना आब' नोङो रायज्लायनोबो रायज्लाय आं रायज्लायथ'वा बेजों र' होमबा आं भलिउमखौ बारायना होनि र' रिसिभ खालामनानै हेलौ माबा लाइमोन बेवाइफोर बिबारिया मा खालामबाय दङलै गुन्दै लायनो थांनायाबो दाबो सफैयाखै नामा आं एसेबां बार फन खालामगासिनो मानो रिसिभ खालामाखै रिसिभ खालामनो थिननाय माबा उन्दैफोर माबालै जोंहाना अमाया गोमादों अमा नागिरनो थांदों बियो गखायसो अमायालाय बोरै गोमानो मोनलायखौ मोजाङै खाथाबना दोननांगौ लियाबो दोन रायज्लायबाय थानाङा बेनोथ' दे होमबा आंबो नागिरनो थांनि र' आच्छा अके बेफोरबायदि फेखादो आरो बियो आयु बिबारि बेसेबा फेखादों मानसिया आं एसे लोंबाबो जेबो मोननाय नङामोनलै नाथाय ओरैबायदि फेदों बियो आयु आं ओरैबायदि रागा जोंनो ओंखारबाय दा मानसिखौ आङो बिबारिमोनखौ बदला लानोसो सानबाय दङ र' नाथाय बोरै बदला लानो दा बेफोरबायदि न'आव थाबाय थाबालाय अबाव बदला लानो हानो आङो मोनसे खामानि मावनांसिगोन आं नङाबा जानाय नंला बिमा ओइ बिमा मानसियालाय माबा बेंगिस जाबाय नामालै ओइ बिमा आयोहाय मा गाबख्रबाय दङ आयो मा नांगौ आंनो नोंखौ नांगौ ये बोराय मांग्रांग्रां माबा फाल्थुसो खालामनो फैदों ना मानसिया ओरैनो रागा जोंना दंखायो मा रागा जोंदोंब्रा ओइ थां बेनिफ्राय थां आंहा माबा मोनसे सानगासिनो माबा मोनसे साननायाव इयाव डिस्टार्ब होफैबाय थानाङालै ओइ बिमा मा रागा जोंबाय थायो आं नोंखौ अननोसो लुबैदों सोबाना होगोन मानसियाबा माबा माबि साननानै माथा गरम जाना दङ नों आरो आंखौ अननो फैदों दा अनजानो गोसो गैया आं दिन थाक थै मोजाङै रायज्लायबाबो गाज्रिसो दा आङो बिसोरजों मोजां जाफ्लानांसिगोन मोजां माने जोबोद मोजां जाना दिन्थिफ्लानांसिगोन आं नङाबा आङो बदला लानो हानाय नङा आंथ' नोंसोरखौ गारनायाव गैखाया र' गारनायाव माने गैखाला नोंसोर सेसखा ओमफ्राय आङो बिसोरनि न'आव थांनांगोन नाथाय सिगाङावनो आं बिसोरखौ फुस्लायफ्लानांगोन रायज्लायनानै दा रखर मबाइलाबो आंनिया फैसा गैयाना र' फैसाखौ माबा मोनसे खालामनानै सोनोसै ओमफ्राय फन खालामनोसै निमाहा बिफ्लानोसै ओमफ्राय बिसोरनो ब्लड थांखानोसै ओमफ्राय नाथाय आं जा प्लेनिं बानायबाय दङना बे प्लेनिंखौ आं रावनोबो खिन्थानो हानाय नङा नङाबा आंखौ बिसोरो बादा होगोन आइ जमुनाखौबो थगायनांगोन आं आङो गामियाव थांनानै फैसा 100 मोनबोदों नंमारगौना नंमारालै आइ नंलाया जायो आरो ओमफ्राय फैसाखौलाय अबावथ' मोनखो ओरैथ' मोनखो दिपालि रानाव थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय बिदि थांनायावनो ससे लामायाव मोनदों आं आयै ओमफ्राय थाङासै आरो फैसाखौ मोननाय लोगो लोगोनो दे हामबाय माबा आइ आङो दाखालियो बिबारिमोनखौ बोरैबा गाज्रि बुंफ्लांबाय खोनाहाय गोरायै आं बिसोरखौ खेबसे फन खालामनो नागिरदोंमोन ओमफ्रायथ' दा आंनि मबाइला फैसाबो गैया दा रिसार्ज सोनोबो फैसा गैया नोंनि 100खौनो हरथ' होमबालाय
मोजाङै रायज्लायगोन आयै नोङो बिबारि आब'मोनजों आइ आं मोजाङै रायज्लायगोन मानो होनबा दायाबो जोंनिसो नङा होमबा आयै दाया जोंनिमोनथ'र' औलै आइ बिसोरखौ दाखालि मायबा मायबि बुंफ्लांनानै आं गोसोखौनो बोरैबा मोनथारदों बोरैबा दुखु मोनथिदों मानो बेफोरबायदि बुंनांगौ होननानै बेनिखायनो बिसोरनियाव निमाहा बिगौमोन आरो आङो दे होमबालाय मोजाङै रायज्लायबानो जाबाय आयै आं फैसाखौ होगोन दे सोबानो जाबाय रिसार्ज आंथ' नोंखौ जेबो बुंनाङासो सानदोंमोन ओमफ्राय गावगायाबो बुंबायना मानो होनबा गोरोन्थिया जोंनिखा नङा होमबा औहाय आइ एसेबां गोजाननिफ्राय नोंनो बेगखौ होनो फैदों आंबो मोजाङैसो रायज्लायनांगौ रायनासो होफ्लांबाय आयै दाबो जेबो नंला दे मोजाङै रायज्लायबानो जाबाय बिबारि आब'मोना गुबुनफोरबायदि नङा दे थाबनो निमाहा होगोन आंखौबोथ' बिसोर निमाहा होदोंना आइ लाबो फैसा 100आ लाबो आं रिसार्ज सोहैनोसै नोंसा नोमफायाबो दानि बावैसो ओंखारलांबाय नङाबा बेखौनो सोनो होनो हागौमोन आं थांनांगौ नामा आयै नों थांगोन आइ दे होमबालाय थां आं सोहैनांगौबालाय सोहैनोसै थां सोहैथां होमबालाय सैमानि जाद गथ'फोर आसलि मस्लाखौ दासो मोनसिगोन नोंसोरो